सानदे दिनैसिम लायबालाय माथो बहा थाङामोन ओरैनो बिदि बाजाराव थांदोंमोन दखाना बन्द' जोबसो माने बन्द' मिथिला सान्दुंबो गोसालै सानदे टपआव रायलायनोसै जिरायनानै दे गरमथारलै सालथे गथ' जिरायदो दे आयदो सान्दुंआबो गोसाथार नालाय ब्रा ओमफ्राय बोथोरफ्रानो बिदिनोसै माथो खालामबावनो सहायनानै थानांसिगोन ओमफ्राय खबरफ्राथ' बिदिनो आंबो बबेयाव थांदोंमोन फंबाय आयंमोनाव थांदोंमोन आं माने दाखालि मोनसे खौरां फैदोंमोन नालाय हिनजाव नायदोंमोन नोङो दा बे हिनजाव नायनायखाय नायनो होननानै लिंहरनायखाय थांब्रबदोंमोन आं मैयासो थांदोंमोन दा न'आव थांनो नागिरदों बेखौनो नोंखौ बाहाय हठात लोगो मोनब्रबबाय नालाय गोबावजों लोगो मोननाय गोदो कलेजफ्रावनो लोगो मोनबाय बिनि उनाव बेसेबांबा गोबाव दासिमबो गैया दा मोजाङै दं लै सालथे माथो मावनो साख्रि गैया बाख्रि गैया खस्थ' मस्थ' मावनानै जागासिनो दा हाबाखौलाय माब्ला फोनानै थांनो बेखौनो टाइमाबो जाबायना थाबथाबायलै सालथे हाबायाथ' लानांगौ समा फैबाय फैनायालाय ओमफ्राय हाबा लानोबो गांलाबबो गैया जाहैबाय थोजासे हिनजाव गोदाननोबो बायदि बायदि होनांगौ सना फानांगौ दख'ना सिराव हाजार होनांगौ नंनायालाय नंगौ सरकारि साख्रिबो गैया जाहैबाय आसाम पुलिसफोरबो मोनासै लाइनावलाय दंना गैया दालाय गैला लाइनाव थानायफ्राबो खारलाजोबगो नामा खारलाङोलै मालाय जाय लांग्रोनो हायो बेसो मोनो नालाय उफाय गैया मा मावनाय नांगौ समावबो लानो हायाखिसै जोंखौ मालाय सोर फाग्ला फाग्लि हिनजावफ्रा नेबाय थानो हानोब्रा नंनायालाय नंगौ माथो मावनानै जानो एबार माथो गोसोखांदों ओमफ्राय मा ट्रेनिं वेलनि जोलैयाव एबार मा मावनानै जानायनि ट्रेनिं इयुनाव एबार माने सालथे बेफोरखौ बार होदो नङा होमबा जा जानानै थांबाय बेफोरखौथ' रायखांबाबो लाब गैथारला नङा होमबा एबार जोंहा दा साख्रिबो गैया बाख्रिबो गैजाया नालाय मा मावनानै जागोन एबार मा बिजनेस मावनो सानखो एसे मावनायखौथ' आंथ' इउटुबार जानो सानदों इउटुबार भिडिअ बानायसै होमबा माथो मानसिफ्रा बेराय बहाबा थांनाय गावनि ओंखाम जानाय मानाय दखानाव थांनायफोरखौ होलाबायनानै फैसा खामायगासिनो दं खस्थ'बो जायोदांलै सालथे भिडिअ बानायनायफ्राव खस्थ' खालामसै एसे जोंबो हाब्रुखौ लाबायनोसै जाया होमबा फेमास खालामनांगोन ना भाइरेल जाबासो माबा जायोनो माथो भाइरेल जाबासो फेमास जायोनो बेखौनो नंगौलै नङा होमबा भाइरेल जाबासो फेमास जायोनो ओमफ्राय बानायमारसै होमबा जेनेबा मा सर्ट मुभि बानायसिगोन नामा एबार सर्ट मुभिल' नङा सर्ट मुभिबो थागोन आदसा एकदम मुभिबो थाथारगोन 3 आवार्सनि 2.5 घन्टानि 3 घन्टानि लिरनायफोर दंखाजोबो नामा फुल पिक्चार थागोन स्क्रिप्ट नागिरनांसिगोन स्क्रिप्टबो लिरनोसै आंबो थाफानोसै होनबा गुन्दायाव आं हिनजाव गुन्दायावसो थागोनलै सानदे ओमफ्राय हिनजाव गुन्दायावसो थागोन आङो एक्ट्रेसखौल' बोबाय थाग्रा जानोसै नों देनि गुन्दा बायदि बिदियानो बिदियाव मोनबानो जायो आङो बारा माबाखौ नांथारा होमबा मा सालथे रायलायनायाथ' गोबां सम रायलायबायबो सालथे थांलायसै नामा मालाबा खबर लालायनानै मोजां गाज्रि बानायसै दे जायो होमबालाय दे बिदिब्ला बाय